Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेल PK खौ गासैखौबो बरायना लागायनाय जाबाय लोगोफोर जोंहा राङारि अनसुंथाइ स्किमनि सायाव गोदान लेटेस्ट अपडेट्स फैदों दा अरुणोदय 3.0 नि गोदानैहाय जोंहा लेटेस्ट अपडेट्स फैलायबाय लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनायनो नाङा नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ स्किप खालामनो नायगोन बुजिनाय नङा आङो फारि फारि खिन्थालांगोन नोंथांमोनाहाय अरुणोदयनि फैसाखौ माला मोनगोन 3.0 खौ अरुणोदयखौहाय माब्ला लन्च खालामगोन दा जोंहा डेटआ बारबोगासिनो दङ बेबायदिनो जोंहा 25 तारिखआवहाय जोंहा इलेक्सन BTC इलेक्सननि सिगां सिमाहाय एनाउन्समेन्ट खालामदोंमोन 3.0 अरुणोदयखौहाय लन्च खालाम होननानै दा माखासे जायनि थाखाय बे अरुणोदय 3.0 खौहाय लन्च खालामनो हायासै दा बेनिनो गोदानैहाय लेटेस्ट आपडेट्स फैदों लोगोफोर अरुणोदयनिफ्राय दा जायफोरा 1.0 2.0 नोंथांमोना सिगांनिफ्राय मोनबोगासिनो दं अरुणोदयनि रांखौहाय दा नोंथांमोना गासैबो मिन्थिखायो अरुणोदयनि फैसाया बेसेबां हाबो 1250 रां 1250 थाखा फैसा नोंथांमोनाहाय मास मोनफ्रोमबो मोनो दा एबार गोदाननिफ्राय नोंथांमोनाहाय 1500 रां नोंथांमोना मोननो थांगासिनो दं लोगोफोर अरुणोदयनि रांखौहाय दा नोंथांमोना जायफोराहाय गेस सोदेरफागोन जायफोरा गेस सोनायनि लेखा थागोन स्लिप दा नोंथांमोनाहाय अरुणोदय रां हाबोब्ला नोंथांमोनाहाय गेस सोनायजों ज' 1500 नोंथांमोना मोनगोन दा गोदानैहाय जोंहा सिमाहाय एनाउन्समेन्ट खालामना होबावबाय दा अरुणोदय 3.0 खौहाय 7 अक्ट'बरावहाय लन्च खालामसिगोननो बेनिफ्राय 7 अक्ट'बरावनो अरुणोदय 1.0 2.0 बेनिफ्राय 3.0 गोदान बेनिफिसियारिसफोरनो गोदान गोजाम खेबसेयैनो रांखौहाय सोसिगोन होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदों दा बेवहाय 30 लाख बेनिफिसियारिसथ' नङा लोगोफोर बेवहाय 30 लाख फेमिलिस माने 30 लाख न'खरफोरनो बे रांखौहाय सोनानै हरसिगोन दा बेवहाय बिथाङाहाय एनाउन्समेन्ट खालामना होखाबाय लोगोफोर 7 अक्ट'बरसिम नोंथांमोना नेनानै थालायबानो जाबाय 7 अक्ट'बराव अरुणोदय 3.0 खौ गोदानैहाय लन्च खालामगोन आरो गोदान गोजाम 1.0 2.0 गोदान गोजाम गासैखौबो अरुणोदय 3.0 खौ जेब्ला लन्च खालामो अब्लानो खेबसेनो फैसाखौ अरुणोदयनि मुङै रांखौहाय नोंथांमोननो सोना हरगोन दा जायफ्रा राङारि अनसुंथाइ स्किम्स मोनो नोंथांमोनाहाय जायफ्रा अरुणोदय मोनबोगासिनो दं दा नोंथांमोना एसे सम नेनानै थाबावबानो जाबाय दा मोननो थांगासिनो दं बारा गोबाव सम गैला सानब्रै सानबा नोंथांमोना अरुणोदयनि फैसाखौ 7 अक्ट'बराव मोनथारसिगोन दा नोंथांमोना सिमाङा मा बाथ्रा बुंलांदों लाइभनि गेजेरजोंहाय बे भिडिअ क्लिप्सखौ ससे नायना लाबानो जाबाय बंधु बान्धवीসকল শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ আৰু কেইটামান কথা মই আপোনালোকক ক'ব খুজিছো অৰুণোদয়ৰ জৰিয়তে আমি অসমৰ 30 লাখ পৰিয়ালক মাহত 1250 টকাকৈ আগবঢ়াম যোৱা 17 ছেপ্টেম্বৰ তাৰিখৰ পৰা আমি অৰুণোদয়ৰ তৃতীয় সংস্কৰণ আৰম্ভ কৰিব বিচাৰিছিলো তাৰ পিছত আমি 25 তাৰিখৰ দিনটো ধাৰ্য কৰিছিলো কিন্তু অসমত চলি থকা ঘটনা প্ৰবাহৰ বাবে এই আঁচনিখনো আমি নিৰ্দিষ্ট দিনত দিব নোৱাৰিলো অহা 7 অক্টোবৰ তাৰিখে আমি আপোনালোকৰ হাতত অৰুণোদয় তুলি দিম আৰু আমি সকলো প্ৰচেষ্টা ইতিমধ্যে সম্পূৰ্ণ কৰিছো 7 তাৰিখে নিশ্চিতভাৱে অৰুণোদয় তৃতীয় সংস্কৰণৰ সুবিধা 30 লাখ আইমাতৃয়ে লাভ কৰিব আৰু আমি তাৰ পিছত প্ৰতি মাহে নিৰন্তৰ কৰি আপোনালোকক এই পুঁজি যোগান ধৰিম दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआवहाय अरुणोदयनिफ्राय बेनो लेटेस्ट नोंथांमोननि थाखाय नटिस ओंखारना फैदों आरो सिमा जोंहा एनाउन्समेन्ट खालामनानै होखाबाय लोगोफोर दा नोंथांमोना अरुणोदयनि रांखौ मोननो थांगासिनो दं लोगोफोर फैबाय थानाय 7 अक्ट'बरावहाय दा नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो भिडिअखौ हाजासे जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायबानो जाबाय फिउचारावबो नोंथांमोना बेबायदिनो गोदान लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स बे डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय मोनलांबाय थानो हागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल